Hello खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायबाय। बाबुखौ डक्टरनाव देखायनो लाबोदों। मानसि मेरला दं ओंखायनो नेथ'दों जों। कल'निनिनो फिसा मार्केट खाथियावनो ना बाबु आइथिं बाबु गेस जादों ना मा जादोंथाय ना फिलौ ओंखायनो खनसे देखायथारनो होनना लाबोबाय। गोबानो नागिरनाय बायदि जाबाय थायो खिन्थु गोबाया आरोना नायनोसै मा होनो आं गेस जादों बायदि मोनदों। देहाय होनहरदोलाय बाबु बाबाया मैगं लायदों जों नेगासिनो नेगासिनो ना नों नुदों बाबु बया मानि नागिरबाय ने बोरै बया मानि गैयालै गैला बबावथो थाखो दहाय फुं कारेन्ट गैयिजों माजों नायाखै अबावथो माबाना दोनफ्लांखोसो ना गथ' बाबु नों रिमट नुदों रिमट अबाव नों लादों अबाव दोनदों अबे टेबोलाव टिभिनि रिमटआनो बहाबा थाबाय नै जोंना नागिरना मा जाबाय एकदमबारे बाबुखौसो अबावबा दोनफ्लांदों होननानै नागिरगासिनो बाबुआबो माने लायो नालाय ओमफ्राय लानानै अबावबा दोनलाबायदों खोमा होननानै नागिरबाय थादों जिनो ओमफ्राय आरो सानाव कारेन्ट गैयामोन नालाय ओंखायनो नायनाय जायाखैमोन नालाय दासो मिथिबाय नागिरबाय नायखांबाय आं दहायनो बिथिं नागिरबाबो मोनला बहा नागिर बाबु ओइ बाबु रिमट नुवाखै नोङो गुसु जादों बेयाव गोरलै गथ'आ सायाव होनबाय थादों ओंखायनोथ' टेबोलाव सायाव ओरै एसेल' माबानानै दलर माबाना थाहैदों बियो बैयाव ओंखायनोथ' गथ'आ सायाव होनबाय थादों मोनबाय दे बाबु मोनबाय अबाव गोलैनाय रिमटआ गथ'आ सायाव होनबाय थादों ओंखायनो ओमफ्राय आं नै नोंथांमोननो बे भिडिअखौ एड खालामना होनाय जाबाय बियो एसे सिगांनि भिडिअ माने सिगांथारनिबो नङा दाख्लैफोरनि आरोना बाबुन दाउदैखौ जाहोदोंमोन जानाया जाफेराखै नालाय ओमफ्राय जानो नागिराखै आरोना जायाखैयानो होनजायो ओमफ्राय आरो आं बाबुनखौ देखायनो लांनाया मा होनखो खोन्थानाय जायाखै माने गेसखौनो जादों आरो ओमफ्राय आरो ओरैनो गथ'फोरा मेथाइ जायो गोदै जायो नालाय एसे खिरमिबो जादों बायदि होनदों आरो ओमफ्राय हरावहाय खनसे हाथायबो अरदोंमोन दाख्लै सोंदोंमोन नालाय खनसेल' अरदों आरोना खनसेल' अरनाय माबाफेरदों दाख्लैसो बेबो ओमफ्राय मुलि हरदों आरोना गेसनिबो ओमफ्राय बेनिबो ओरैनो मोननै मुलि हरदों ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै सानबाय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय आबु आंबा जाबाय मालाय नै बाबा नै बाबा जायानो गथ'आलाय दे जानाय सना खनसे जानाय आइया खनसे दौसारनाय देलाय होमबासो जागोन बियो देनाय खनसे दौ